दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा 6 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन। बियो दायो दिनै हेलौ लोगोफोर, हरखाबै नुजाफैलायबाय आरोना जोंहा बेलासि सम जाबाय। बयखौबो बरायनाय थाबाय गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो। जोंहा दिनै डियार नाब्ला सारनि हियारिंनि खोथा दंमोन आरोना। बेखौनो सावरायनो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय। नोंथांमोना मा सानो बेनि फारसे? हियारिंआ बोरै जाखो होननानै गोबाङा मिथिखाबाय जानो हागौ आरो गोबाङानो मिथियाखै जानो हागौ। भिडिअखौ नायलांदो। जोंहा सार रिमोनलां बिथाङा फेसबुकनि गेजेरजों लाइभ फैनानै बुंलांदों आरोना बोरै जाखो केसआ। नोंथांमोन आं बेखौनो दिन्थिना होनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना बिथाङा मा होननानै बुंलांदों आरोना। नायलांदो नोंथांमोना। दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा 6 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन। बियो दायो दिनैहाय फुल हियारिं जायाखिसै। गभर्नमेन्ट उकिला आरो 2 उइक सप्तानै टाइम बिबावबाय। दा जेबो साननांगौ गैया, ओरैनो जायखिया सप्तानैनि उनाव जिखुनु लिस्ट जाफिनगोन आरो बेवहाय जाफिनगोन आसा खालामदों। बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंजों लोगो मोनहैगोन होननानै। दा बेयाव जेबो गोनो गोथो साननांगौ गैया, जागोन। जायखिजाया गासैबो क्लियार। सप्तानै टाइम बिनाय हिसाबै आसा खालामदों सप्तानैनि गेजेराव माबा मोनसे जाहैगोन होननानै। दिनै आं बेखौनो फोरमायहरबाय, रावबो गोनो गोथो जानो नाङा आरो दुरबल जानांगौबो गैया। गासै जोंनि लोगोफोर आरो न'खरनि साफ्रोमनिसिमबो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनाय जाबाय। जायखिजाया हियारिंआ जादों, नाथाय सप्तानै टाइम बिबावदों। बे सप्तानै टाइमखौ जों नेनांगोन आरो गोबाव बोसोर नेबोबाय जोङो। नेयै नेयै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। दा बे सप्तानैखौ जों नेनांगोन आरो बेखिनि समाव गावजों गाव गाज्रि मोनलायनांगौ बायदि बायदि बखिलायनांगौ होननानैबो आं साना। बेवहाय रावनिबो बायदि बायदि होथेनाय मानाय बेबायदि खोथाफ्राबो फैनो नाङा। जागोन, गासैबो जालांजोबगोन। दायो जोङो सुप्रिम कर्टनिफ्राय ओंखारबाय। नैबेनो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया, गोजौसिन बिजिरसालि। मोजां मोनदों खोनाफैनानै। जायखिजाया गोबाव सम नेनाय मानि नेबाय नालाय, नेखांनायनि उनाव दिनै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। जों बेखिनि समखौ नेनांगोन। गभर्नमेन्ट उकिला दायो सप्तानै टाइम बिदों आरो जोंनि गासै उकिलफ्राथ' गासैबो रेडि, थियारिमोन। ओमफ्राय मा खालामनो, गभर्नमेन्ट उकिला बिनाय हिसाबै दा थाथ'फिननो गोनां जादों। आसा खालामदों बिथांमोना जेरैबायदि टाइम बिदों बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना टाइम जानायजों लोगोसे बा सम जानायजों लोगोसे बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन आरो जोंजों आरो गासै बर' रायजो राजाजों थाफानानै समाजनि हारिनि गासै खामानिफोरखौ मावनो सुबिदा मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बेखिनि फोथायनायखौ गासै बर' रायजो राजाफ्राबो लाखिनांगोन। लोगोसे जोंनि गासै सोद्रोमा बिथांमोनाबो लाखिनांगोन। दा जायखिजाया दिनैनि जि हियारिं जानो गोनांमोन बा जादोंमोन, आं बेखौ नोंथांमोननो फेसबुकनि गेजेरजोंनो फोरमायहरबाय। मोनसेल' खावलायनाय, बेयाव गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनानै निउस मिडियाफ्राव बखिलायनाय मालायनाय बेफोरो जेन जाया, आं बेखौ खावलायहरो इउनाइटेड फराम अफ एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि जानानै। गोजोन्थों। नोंथांमोन बयबो खोनाबाय जानांगौ आरोना। सार रिमोनलां बिथाङा मा होननानै फोरमायदों जों खोनाबाय।
माखासे सानफोर सम बिबावदों आरोना सरकारि उकिला। थ' बेसांखिनि समखौ जों दायो नेबावनांसिगोन आरो मिथिनाय बादिब्ला जों मोजां फिथाइखौनो मोननो थांगासिनो दं आरोना। स' नोंथांमोना मा बुंखो खोनाबाय जानांगौ। बिथाङा बुंबावदोंना जोंनि गेजेराव गावजों गाव बुखिलायनायफोरा जेन दा बे समाव ओंखारा सोरखौबा सोंखारिनायफोरा। नंगौ, जायहा गोसो जादों सारनि फारसे आरो दावहारु बिथांमोननि थाखाय जायफ्रा सारजों लोगोसे 10 सा दङ बिथांमोननि थाखाय बयहाबो खामानि मावनो मोन्थाय दङ। जायनि गोसो जादों हेफाजाब खालाम बिथांमोननि केसाव खौरां बाथ्रा बा रांखावरि माजों हायो सोरना गोसो बेनो हेफाजाब खालाम आरोना। स' जों गोबां समाव नुयो आरोना, जों गोबां समावनो जोंनि गेजेराव सोरबा सासेखौ सोंखारिनाय, सोरबा सोरखौबा बुंनाय सोर मा मावदों सोर मा मावाखै बेफोरबायदि सोंखारिलायनायफोरखौ नुबाय थायो। नाथाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै जों खौसे जानानै खामानिखौ मावब्लासो जोंहा देरहासारनाय जाफुंसारनाय बेफोरखौ जों मोननो हागोन आरोना। थ' बेखौनो आंनिफ्रायबो खावलायनाया जेसेबांखिनि आफादफोर संगठनफोर दं बयबो खौसे जानानै जों हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला जों बयबो खौसे जाथारनांगोन। खौसे जानानै मावाब्ला खामानिखौ जों मावफुंनो हानाय नङा आरोना। बै सासेया गुबुन मोनसे बै सासेया गुबुन मोनसे बेबो लुगैयोब्ला सोर सासेनिखौ खोनासंजेनगोन सरकारा बेफोरबायदि जायो आरोना। बेखायनो जोङो बयबो खौसे जानानै खौसेयैनो आवगायलांनानै खामानिखौ मावनांगोन। सोरबा एक्सएनजेफ इउनाइटेड फरमआ गुबुन, सोरबा वेलफेयार बेलेग सोरबा एपिपिएलआ सोरबा बिपिएफआ गुबुन, बेबादि नङा आरोना। जों बयबो खौसे जानांगोन। हारिखौ अनसायदोंबा हारिनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला जों खौसे जानानैसो हारिखौ जौगाहोनो नाजानांगोन आरोना। बेबादिसो बाथ्राया। जोंनि बे सोंखारिलायनाय सोरखौबा एग्रांनाय एग्रांसि खालामनाय बाथ्राफोरजों जोङो खामानि जाफुंहोनो हाया आरोना। स' भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरोना माबायदि जानानै दं। जों मोजां फिथाइखौनो मोनगोन डियार नाब्ला सार आरो बेजों लोगोसे थाफानाय दावहारुफोरनि फारसे आरोना। थ' जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होदो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालामनो हागोन आरोना नोंथांमोना। थ' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। बाय।